Manasni ser-serjang. National Park मोनफैबाय जों Dang Manasau थांनो नागिरदों बे लामाया जों गामिनि लामा दाबो फिस जायाखै एकदम अखा बोथोरबा हाब्रु जाजोबो मानासा जोंनि गामिनिफ्राय 7 किल'मिटार जायो दे बिदिबा नायलांबाय थादो लोगोसे आंजों मानासखौ नै आं दा नै मानास मोनफैबायानो नैनो ओरै ओमफ्राय ओरैहाय लामाया नै मानासनिया ओरै माइ गायो खेथि खालामो इजा ओमफ्राय नैजा लामा फिस जाबाय इयो ओरै नै इजा एकदम मानास हाग्रा गोजा सेर सेर ओरै सिदा लामा ओरैहाय फोथारबारि नै नायनानै लादो टुटु आं दिनै ड्राइभार लाना फैदों नै आंना ड्राइभारा इनो थांबाय दं मानासाव बेनो मानास नै इजा हाग्रा गोजा जाने मानासाव रिजर्ट बेफोर माखाया रिजर्टआव फैनो हागोन नैबो नै गोदानै लुबायानो इयो जाबाय बिरगोस्रि जंगल रेस्टुरेन्ट बेयो नैयाव हाग्रानि जिब जुन्थु फैनो हायै रखम मोनायाव सर्ट होनानै दोनो नैयाव नै वेर दङ साइडआव नै सौफैलायबाय आं सौफैलायबाय मानास हाग्रामायाव आङो सौफैलायबाय ओरैनो न'आव थानो बानायलाय बेलासिनि बार गुसु जानो होननानै मानास हाग्रामायाव आं नै सौफैलायबाय पुरा मानासा बेफोरबायदि लोगोफोर पुरा हाग्राजों बुंफबनाय हिमालयान रेस्टुरेन्ट बेयो खोलो खोलो बार बारनायजों गुसु गुसु बार मोदोमाव नांनायजों खोलो खोलो थांबाय दं जों सलाय ड्राइभार आं नायो ओरै आगदाजों गिदिं दा जों नै फाइनालि गेट मोनफैबाय नै बेनो गेटआ ग्रोब पार्क मोनफैबाय जों ओरैहाय देखायनि ओरै सिदा बेखौ मेन ओमफ्राय सिदा इजा मानास मथंगुरि थाङो सिदा ओमफ्राय नैजा जाहैबाय बिकि दैमा पिकनिक स्पटआ बेजोंनो थाङो ओमफ्राय ओरै जों दहाय फैनाय लामाया नैनोमोन इजो जों फैबाय सिदा थांबा जोंनि गामिबो मोनहैगोन इजो ओमफ्राय नै बेनो गेटआ सिदा थाङो मानासनि गेजेरजों इजो मथंगुरि ओमफ्राय जिप लानानै बेरायहैनो हायो सिदा ओरैनो एलाव होआ बेजो जिप लानांगौ जायो बिसोरनि कार्ड लानांगौ होमबानासो एलाव होयो सिदा थांनो मोनो बेजो बेनो दा हरै आं गेटनिफ्राय सिदा फैबाय बिकि दैमायाव लागि जानुवारि टाइमाव जोंना पिकनिक जायो पिकनिक स्पट दङ बेहायनो आं थाङा होनदों दा लास्ट भिडिअखौ बेयावनो आं फोजोबहैगोन जोंनि जानुवारि टाइमाव पिकनिक जिहेतु जायो जाहैबाय बिकि दैमाया ओमफ्राय बै आगोलजों पिकनिक स्पटआ सिगाङाव बेनिया मानासनिया पिकनिक स्पटआ सोलायबाय थायो नै एबार दैज्लां बोथोर फैबा बे बिकि दैमाया देरबानो एकदम जायगाफोरखौ सोलाय सोल' खालामनानै गालाङो आगोल थांनाय बोसोराव पिकनिक स्पटआ बै जामोन एबार बोजा जायो बुंनो हाया ना बेजानो थाफिनगोन ना बेलेगजों दैया लांलायगोन बेनो ओमफ्राय दैज्लाङाव ओरैबायदि गिदिर जायो ब्रह्मपुत्र बायदि एकदम ओरै दैया नै जोंहा बोरियाव लागि मोनहैयो दैज्लां बोथोर नै अखा बोथोर सफैबायानो बे देरसिगोन ओरै ब्रह्मपुत्र बायदि गिदिर जायो बेबो ओमफ्राय बै नुहुरनाया बेजों पिकनिक स्पट थांनाय बोसोराव जादोंमोन एबार दैया आरो मा खालामो मिथिया बुंनो हाया बेजों नै नाफोर हमबाय दं इजा नै नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनो फोरमायहरलायदो
लाइक कमेन्टबो खालामदो। बेनोमोन दिनैनि आंनि भिडिअ'आ ब्लग भिडिअ'आ बेखिनियावनो आङो फोजोबबाय।